बोथोरा दिनै बिराद मोजां दारिया गैनानै ओरै दाख्ला गोजा बेखौथ' जोलैनो दोनबाय थायो आङो एरगौबा रनदेखेबनाय जिखुनु जानाय बिदि गिदिंबा मिथिबाय दाखा जोमैनि आन्दोआव दा थानो जायाखैलै र' मेगननि नोजोर नांगोन नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालाम आंनि चेनेलखौ बबेबा माहाजोबायनानै बायसि नाजारा नै जारौ नोंखौ खेबसे खुदुमनि आं समायना या फट' खेबना खारै भिडिअ खेबगासिनो फट' खेबलाय दे समायना जेरैथिंबो समायना बे बुहुमा आंनि भिडिअखौ गोदानै नुदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम सोलोंनाय जाबाय दे बे भाषाखौ साबस्क्राइब नजारा बहुत अच्छा लग रहा है मौसम भी बहुत अच्छा है ब्लैक ब्लैक क्लाउड भी है Nice, Babu, nice. Antusim. Jobat समायना नुदों दिनै बोथोरा समायफ्लेनाय जेरैबो सोरगिदिं बिल्डिं बे मादैमोनखौबो लाफाथारनोसैलां आंनि भिडिअआव साबस्क्राइब खालामदों मानसिफ्रा नुहुरनानै आबै आबौमोनखौबो खेबहरनोसै आं एसे मास्क गाननानै दं साबस्क्राइब खालामदों र' Hi guys, beautiful, handsome. नोंथांमोना आंनि भिडिअआव गोदानब्ला अन्नानै नायदोंब्ला साबस्क्राइब खालाम साबस्क्राइब नीचे चाहे हाँ गान्दुला राजा बाख्लायग्रा बैयाव नुहरदों गोथां न'आव गान्दुला राजा बायो बेवहाय नाबो फैयो भिउसिया मोजां मोजां समायनानै बेफोरबायदि दुनियायाव जोनोम मोननानैलाय आरो माथो नांबावगौ नाङा आंनो गोसो थोनाय बेफोरबायदि समायना बुहुमाव हारसिं थाबाय थानो बिराद गोजोननाय मोनो गोसोआ बै जोमैनि सेर सेर बेसेबांदि बिरबायलांदों आंनि गोसोआ नोंसोर मा मिथिगौ वाव
क्रेंबो दं नैबेयाव क्रें वाव हमारा रूम ये है सानभिक वाव एंद्रलो सानब्लि शो गाहायाव गल माने बिसिनि लिरनायखौ फरायना होनाय जाबाय आरो आं कानाडानि एंद्रला शो सानभिक